हेल' एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो दिनै जोंहा गोदान बोसोर मागोनि गोजोन हामलायनाय नोंथांमोननि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर आंहा दिनै बायदि आलसियासो होननांसिगोन आरो ना बाट आलसिया नङा लोगोफोर मानो होनबा न'खरफ्रावथ' बिदिनोसै नालाय बिराद बयहाबो बेस्थ' जायोना लोगोफोर बिदिनो आंहा मैयाहायबो बिदिनो बेलेग खामानिनि थाखाय आङो सिथाव फिथा बानायनांगौनि रेडिखौनो जेबो मावस्रांनो हायासै नालाय आंहा नै सिथाव देनायनि मुखुब जादों आरोना दासो नै बेहा आंनो एसे देदबनानै होबाय आरोना नै बिदि उवालाव आरो देनो लुगैबाय थादों देहोनांगौमोन लोगोफोर फिसाफोरखौ लुबैनाय समावनो एसे सोलोंनाय बायदि जानायनि नङाबा इयुनाव आरो आखाइ उवालखौनो सिनायनायबो नङा नालाय देनो होनदों थिग दिनैहाय मोनफ्लांदों ना आद्रा देहोबाय आङो आद्रा देहोनायनि खारना मा नै लोगोफोर उवालावबो देबाय थानो एकदमबारे टाइमबो गैया माबो गैया नालाय टाइमा दङ एखे समानानो लायो मेचिनाव देनायजों समानानो नाथाय आङो उवालाव देयालासिनो आद्राल' देनानै लादों नै दा बेवहाय मेचिनाव होबाय आरोखि ना ग्रेन्डारावहाय बेनिफ्राय मोजाङानो जायो नै आं माखासे सौफिनखांबाय मोजां जायो आरोना बेबायदि एसे आद्रा सौनानै लानानै बेबायदि खालामोब्ला मेचिनाबो एसेबां हेरेसमेन्ट जाया आरोना थाब मोजां गुरै जायोना लोगोफोर ओंखायनो आङो बेबायदिनो बानायबाय आरोना देबाय थानोबो ओमफ्राय खस्थ' मोनलाय लाङोबोहाय ओंखायनो आजिखालि मेचिन थिसिनबो ओंखारखाबाय जेथिया बिदिनो देनोसै होननानै आं बिदिनो देनानै लाबाय आरोना नाथाय एनथाबसो जागोन ना जाया बुंनो हाला लोगोफोर नायसै आरोना दायोफोर ट्राइ खालामनायसै आं बेखौ रेडि खालामजोबनानै ओमफ्राय आङो ओरै सिबिं लारु एसे माबा फिथा जानाय माबा जानायनि थाखाय आङो फुरा बेखौहाय एसे देदबनानै दहैयो आरो सोमस्र'बाय सोमनानै एसे देदबनानै दा बेबायदि एसे माबानानै सौज्रबनानै फोराननानै दङ आरोना दा एवनानै बेखौ स्र'नो माबानानै मा होनो जावनानै लानोसै साफा गुफुर खालामनानै हायोब्ला लारुखौ आङो दायो बानायनोसै आरो जुदि हायाब्लाथ' बहा बानायबावनो आरोना गाबोनसो बानायनोसै हानोबो हानाय दिनै खामानियाबो बारा जेबो गैला आङो एनथाबखौ एवोब्ला सिबिं लारुखौ बानायथ'ला आरो एनथाबखौ एवाबा सिबिं लारुखौ बानायनोसै आरोना रावबो गैया माथो खालामनो आरोना सयथि बयनिबो न'खराव उन्दुबाय गासिबो बयनाबो मानसिफ्रानो खम ना लोगोफोरना बयहाबो खस्थ' जाथारो आरोना बेनि थाखायनो सिथाव फिथा देनाय जानायबाथाय एसे एनै हेफाजाब होग्रा मानसि गैयाबाथाय बिराद प्रब्लेम जायो आमा मांबार गोख्रैनो हनै गस्लाया गान गुसु आंहा आरो दिनै गुसु गुसा माबा माबि बाहेरा खामानि मावला मावलि एकदम गारामा गगा जोंलाय लांबाय आमा खोरो बिदि नङा सिथाबो जानला मोनला माबा लेथेर फेथेर जायो मानो इसिबां नै होआ कापसो लाबोनांगौमोन खुरै आङो बिदिनो उनै लानोसै लोगोफोर मेचिनावहाय उननानै लायाबा सिथावखौनो मोनजानाय नंला आहाय आइखौ सिथाव फिथा जाहोनो होननानै लिंहरबायना लोगोफोर ओंखायनो आङो माबा थांफानानै माबानाय जाबाय आरो माथो बिराद मोजां जाखायो बिराद मोजां जाखायो बेबायखानाय नालाय माइब्राया सोमनानै
दा ओमफ्राय गेब्लेबाय आरोना बिदिबा मा खालामगोन आङो मोजां जाखायो नों मानो बिजिनो आंखौ माबा जा दांदेर दुंदेर दांदेर आद बारसोमफायो नों मानो बिजिनो आंखौ माबा जा दांदेर दुंदेर दांदेर आद बारसोमफायोहाय गथ' फिसाफ्राबो मा होनगोन दे सयथिबो गाजाखा आरोना फिसाफ्रा माथो होनबावगोन आङो एन्सारखौबो होनो रोङायलांसै नबिन्दर हेल' हाय हायदारजेब फ्रम एसके गुड इभिनिं बायसान्सआव नायाबाथाय मालाबा समाव आरोना मा जायो लोगोफोर कभी कभी हाँ अंदर में पूरा आटा जैसा लगा सकता है मालाबा मालाबा नांथानानै थानो नागिरो आरोना बायसान्सआव खेबसेनो बिराद गोबाव गाबहाबोबा एसे बायसान्सआव नायसनाबाथाय मोजां गिदिंनाय जायाबा बायसान्स माबा अबेबा मोनसेया आथा जाबाथाय नांथाबाथाय फुरा आथा जानानै थानो नागिरो ओंखायनो एसे नायस्रोनांगौ आरोना गेजेर गेजेराव मेचिन होनोब्लाबो बिदि एथ' इजियाव ओरैनो उनलाबाय थाजाया आरोना होथाबनानै थाबाय थाजाया जालायबाय आरोना ओंखायनो मोजां जायो बिदि उननानै लायोबा आजकल के ज़माने में इजी फॉर्मूला बाट एसे अलसियाबो जानोसै आरोना अलसियाबो होननांसिगोन अलसिया साननो नाङा दे लोगोफोर अलसिया खालामनो माने टाइमानो गैखाया आरोना बेबायदि एसेबां माने अलसिया जानानै थानो टाइम गैया आरोना मावोबो आरो खामानिफ्राथ' गोबां मोनसेल' नङा नालाय सिथाव फिथा जानायनिल' नङा न'खर सामलायनायनिबो खोथा दङ फिल्डआव ओंखारनांगौनि खोथा दङ नालाय गथ' गथाय सामलायनांगौनि खोथा दङ दानि जुगाव फेमिलिफोराबो बिदिनोसै नालाय बारा बुरजा बुरजा गैया थ' खस्थ' जायो आंहाथ' बिखुनजो बुरिबो दङ आइजों थांफानानैनो आंहा दिनै नै खाथिनि आब'आ साहा लोंनो लिंलांबाय फिथा जानो लिंलांबाय मागोनि खामानियासो थालायबाय आरोना माथो खालामनो आरो बिदिनो जायो आंहा ओंखायनो खस्थ' जायो आरोना आइसाला जि मागोनि दिनै जायगा थायगा फोसाबलाबायनानै मानानैनो आंहाबो खामानियानो दिनै सानाव जाया नायनांसिगोनलाय एसे थोड़ा सा देख देख कर नहीं करेगा तो जेबो जायाखै आरोना मोजाङानो जादों प्रब्लेम जायाखै मोजां जाखायो आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो मावबाय थानोसै आरोना लोगोफोर बिदिनो जा हायो बेखौ उनखांनानै लानानै जेसे हायो बानायनो नाजानोसै ये तो गरम का है मोजां जाखायो जानायालाय अब ये रुको मम्मी स्ट्रॉबेरी फूल को गायबाय हाँ हाँ फूल नहीं ये स्ट्रॉबेरी है फल है स्ट्रॉबेरी फूल फ्रूट्स है फ्रूट्स स्ट्रॉबेरी इज फूल नङा फ्रूट्स है ये बाद ये फूल नहीं है मम्मी स्ट्रॉबेरी को बे आया ऊपर गायबाय
आं नुवाखै अके लोगोफोर बिदिब्ला आङो बानायबाय थानोसै दिनैनि थाखाय मागोनि थाखाय थेंक इउ लोगोफोर